आं सिगां बिराद गोरोन्थि मावबोबाय दा माने गोरोन्थि मावै मावै मिथिजोब्बाय आरोना लोगोफोर माने गोरोन्थिबो मावनांगौ गोरोन्थि मावबासो माने माखासे प्रब्लेमखौ मिथियो नालाय ना लोगोफोर ओमफ्राय दा माने बेफोरबायदि इउटुबाव एक्टिभ थानोबा लोगोफोर इउटुबनि गोबां रुल्स फल' खालामनांगौ जायो ओमफ्राय हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ'आवहाय फिन खनसे बयखौबो बराय हरफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअ'खौ आं मोनसे खोथा शेयार खालामनानै बानायनाय जादों आरोना लोगोफोर बिराद हाखु दाखु टाइमाबो सर्ट लोगोफोर टाइमानो मोनाखै भिडिअ बानायनो ओमफ्राय लोगोफोर गोबाव समनिफ्राय आंनि बे चेनेलावहाय भिडिअ फैयाखैना लोगोफोर ओमफ्राय आं नोंसोरनो खिन्थानायबो जायाखै लोगोफोर आंनि बे बिएम राइडार इउटुब चेनेला कपिराइट स्ट्राइक नांना दं लोगोफोर बेनिखायनो आङो माने भिडिअखौ आपल'ड खालामनाय जायाखै ओमफ्राय खोथायानो जाहैबाय लोगोफोर कपिराइट स्ट्राइक मानो नांदों होनबा लोगोफोर बेयावहाय आंनिनो गोरोन्थि ओमफ्राय आङो मालायनि भिडिअखौ माने कन्टेन्टखौ आङो कपि खालामदोंमोन 59 सेकेन्डनि जेनेबा भिडिअमोन सर्ट भिडिअ ओमफ्राय आङो माने आंनि चेनेलावहाय माने कपि खालामदोंमोन आरोना लोगोफोर बेयावनो कपिराइट स्ट्राइक होजाबाय लोगोफोर ओमफ्राय मास मोनथामनि उनावसो कपिराइट स्ट्राइकआ खारगोन आरोना ओमफ्राय दा उनावबो मनेटाइज जाहैनाय नङा आंनि चेनेला ओमफ्राय बेनिखायनो माने प्रब्लेम जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा गोदान चेनेल खुलिबाय ओमफ्राय गोदान चेनेलनि नामानो जाहैबाय इन्डियान राइडार बि लानाय जादों लोगोफोर ओमफ्राय दा जेसेबांखिनि आंनि भिउवार्स लोगोफोर बे भिडिअखौ सोर सोर नायदों थांनानै बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होना होदों ओमफ्राय टाइमाबो बिराद सर्ट लोगोफोर आं दा डिउटियावसो दङ डिउटियाबो नै गेटआव मिसागा मा बुंनो हाखु दाखु लोगोफोर हाखु दाखु भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना गाज्रि दामोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आंनि बे इन्डियान राइडार बि इउटुब चेनेलावहाय माने लोगो मोनगोन आरोना स' बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय आसा खालामो सापर्ट खालामहैगोन ओमफ्राय लोगोफोर दिनै बे भिडिअखौ माने बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर आं दा डिउटियावसो दङ माने बिराद हाखु दाखु जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ इन्डियान राइडार बि इउटुब चेनेलावहाय मोजाङै रायलायनोसै हा लोगोफोर गाज्रि मोननांला बाय बाय लोगोफोर